दोस्तों को भगाया है। आपका दिमाग क्या है? यूट्यूबर पकड़ना है, न्यूज वाले को पकड़ना है, खाली आपको अपने विरोधियों का गला घोटने के अलावा दिन रात कोई काम नहीं है। देश की जनता भाड़ में जाए, कोई मतलब नहीं आपको। आपने करीब करीब 70% कर्जा 5,44,000 करोड़ में से मात्र 1,60,000 करोड़ रुपए आपने कर्जा वसूला और बाकी सब का सब। इंडिया नी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी तमा होजाखा तेमंग सये यूट्यूबर पत्रिका न नाइतो को तो रोलासिनी चिनी तीव्र हावबो श्री डॉक्टर मानिक साखलाइका जे बीजेपी नेता एमएलए रौनो यूट्यूबर रौ कौ भया सावै भिडियो भाइरल खाइनायनि अंखेनो पुलिस रक नबो फाइबि रोइंट नांनाय जेल दाना हिसाबमानि तंगु सालसा सेम चिनी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी यूट्यूबर इनि पत्रिका रौबा हाइबो हायैबो खबर बा सानाय बजतनि राइट दंगु न्यूज खाइनायनि राइट दंगु डेमोक्रेसी इंडिया आने अधिकार निने अधिकार जम्मू सुमनि सामानो हाइफानो तिनी अमताइके सानाय नखेर रसिनाय खानाय नेदि नुच्चो तमा हिसा बीजेपी खाइनाय रं खानाय नेदि न फातमा हिसा निनि चुचु गाना रासक नंगु निनि चुचु होम मिनिस्टर किरण जुजुइतर खानाय दंगु तिनी ओ सानाय न रंगui देतनां माखा डेमोक्रेसी बनो हनु आने अधिकार तंगु अमताइ सावानी सिकक न सिकक होनाय कबर न कबर होनाय बन चिनी राइड तंगु खानारि देश को बर्बाद किया है तुमने, कर्जा दे दे के अपने दोस्तों को भगाया है। आपका दिमाग क्या है? यूट्यूबर पकड़ना है, न्यूज वाले को पकड़ना है, खाली आपको अपने विरोधियों का गला घोटने के अलावा दिन रात कोई काम नहीं है। क्या बोला है? आपका दादू ने क्या बोला है? तेरे बाप ने क्या बोला है? नी चुचु तमा होखा, नी बाबा तमा होखा, खाना भाई खाना बोला तेमंग साया त्रिपुरानी एमएलए मंत्री बीजेपी नेता पेटवारां रां सामुसुगु रां किसे मिसामाय तंसदी बागायगिरि इंलायसिनाय निजे बाय निजेनो साग नांलायलि यांसिनाय या फाव सरकार तंहि या फाव पुलिस तंगहि धमकि रसिनाय तिप्रासा बे तिप्रासा नायले मलिए बखरक बेखरक लायसिनाय बायकेनो पाब्लिक नो बानेवै निजेनि पकेटआव रां दामाना निजेनि बोसाजोंनो बोसानो बसालानो बाहायकेनो स्कूल कहाँ कहाँ वो फोरोंनानै बनो बरंनि सेरस्ता इनके आं उमते है नेता मंत्री खाइने मुसुमुसु नेरो तो कैसा रोमान स्क्रीन सामंग नंजालिए आमानि कौनो सामंग नंजालिए रोमान स्क्रीन फरेन कौहि होनाय रंनो सोंमुसु नेरो सामंग नंजाय बेले हनो तमानि इंग्लिश मेडियम फोरोंगै निजेनो बोसारनो बाहायके साख्रि खाइमानो बनिसै आलका बाहायके खाइ रहमानो बाहायके नरवान सग्राखा रोमान स्क्रीन सामंग जाया फरेन कौनोसी नरक सोंमुसु यांखे नंबर 2 बाहायके बोरा बुरी रंनो बादेवै 2028 तेवैसे बाहायके सरकार फाइमानो बंद्रंनि वान समनि तिनि लाथा संगै बोरा बुरी र कय दिन परे बोरा बाता बुरी बाता नावानि बाङै जास्ति मा खायखा लाचिमा swngsa कैसे सरकार तंगै सीपीएम आमल फ्रनि सिमिनो बोरा बाता बुरी बाता हिंतंग सीपीएम आमल नि सिमिनो रेगा हि सामंग तांमा फालिमनि आफ्रो फोटो दे मा बुझा तिनी बीजेपी सरकार फाइमानि परे फोटो मा बुझा खा फुआइ सारै तमानि बाङै म कैसे पॉलिटिक्स सेलेते बरमनि इस्यो फोटो बोजे यांनाय तेमांनाय इनके बरबलेनो उरांनो सालासिन
nini ani kotano salasi hai de guys ani wan so mani hai ang mahu nung tini parau wasinu photo boi jang manai point sari lai so bai ke hasal male photo boi jang manai sari point wan so lai ta sarkar te mang saya public no bande wi bai ke pocket rang satung lai manai bai ke asok thai ke ha asok lai manai ia nini tiprasa area school ka hanetang education ka hanetang tui de manu karen netang lama detang botor numle ke se na lelia bahai ke bande wi bahai ke khatung kisabai tog mang ni mak thambai labar sara ki se misara wi bahai ke borong na holai mana sini tiprasa parde sama wan songai जों अमते हाय इसेमी साबायसे थांजायो जों नायदि 2024 त्रिपुरासानि एकट खायमोन ताबक जरातै ओदेब खरसा जाखा कगदे साजाखा सिरिं सिरिं तमानि बांगै जों बुसियानि बांगै यतिनि आसाम मेघालय Nagaland, Arunachal, illegal na tuwi. Kok sajak tungo. Sini Tripura hawa, sal faibu. Yang na ni manjak burung manjak tungo. Tabok juk jora, action khajaya. Sal faibu, sajak nai bithi manjak tungo. Sal faibu, sikok manjak tungo. Action khajaya. तमा सरकार खा जों मावान संनायसै जिनि त्रिपुरा दफार जों मा बुजिनाय गाके दै मोनसाया जिनि त्रिपुरा सारा जों बायसिं काहाके तंलाय मेलिया सुबा जौरा लाय मेलिया मिलि लाय मेलिया दिनि गोसा कुफु खागलायबिनो बखरक फेखलायसिनो लाबार बागान swngsa लाइसिनाय पालाइसिनाय बानबिथिव आर लाइसिनाय बनो चिनि तंमु हाय सोरमनि तंमु काहानो जों सोरंलिया चिनि त्रिपुरा दफार बो जागा थांखे जों मोथां जानाय बो लामा बहिंखे जों जानाय जों शेयर लाइलिया चिनि बुबाग्रा जे आं तंसा आनि त्रिपुरा सानो बैनि तलाव मुनि खायरेहि साइतो तमनबले मुनै लाइसिनाय जिनि बांगै सामुं खायनायनबले मुनै लाइसिनाय तेरो बिसि जिनि त्रिपुरा सा एमडीसी एमएलए मंत्री सीएम मै थामनि परायखेनो आइके माया प्रनि बरक बाहायके सोशल मीडिया फाइबि कक्सा तांमामानि परायखे बुखु बुथु जामामनि जत नांगौ हमसु गायजि जिनि त्रिपुरा सा एमएलए मंत्री सीएम एमडीसी मै थांमनि परायखेनो आइके माया प्र असखेनो सोशल मीडिया व कहा दफानि बांगु स्ट्रंग फाइट खायबैमानि मामानि परायखेनो बियां थांबायबायनि र आगे माया प्र बाहायके तंफाय ताग मा प्र तैबो स्ट्रंग देसि ननि साकाव तैबो पावर तंहायसि आगे जिनि दफा त्रिपुरा सा पादि र तैबो जों तंथावनाय स्ट्रंगनाय फानमानाय हायसि दाखो आनि करो सेसि तंखे नाकार जाबायदि बा जामानि तंहांखे न प्लीज सब्सक्राइब खायजाबायदि थानसा नोटिस चैनल तै फेसबुक अबु थानसा नोटिस न फेसबुक थांउ इनराव आनो फॉलो खायदि तैबो निनि ताखो जे मानसाक जे सिसाक त्रिपुरा सानि बाङै फाइट खायनाय स्ट्रंग खे तंनाय दहामबाय जतन